लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय जोंहा दिनै लास्ट रिहार्सेल जों दा थांनो ओंखारबाय आरोना दिनै फुरा मोनथाम नाटकखौबो लागोन होनदों हास्लाबलासो खोमा 5टायावनो बुंदोंमोन 6टा जाबाय नै थांसै आरोना जोङो जि हायो एसे दिन्थिनोसै नोंथांमोननोबो जागायनोसै दाना बेथिं उनथिं गथ'फोर थायो आरोना बेस्राफ्रा हांखोन लानो मोना न' लुनांगौ आरोना मोनसे नाटक जोब्बाय आरो दा मोनसे लागासिनो दं 2 नाम्बार नाटक गैया फना बेस्थ' माबायदि नायदों दिनै लास्ट बुम बुम करे जादों आंहा मोनसे लानो हायासै मोननैल' लाबाय आरोना आथान जाला जाबायना ओमफ्राय मानसिफ्राबो लोमजालाबायदों आंहाबो लोमजादों मादोंनो बेनिफ्राय जोंनिया दिनैनो लास्टमोन बेनिफ्राय 21 निफ्राय जोंनिया श' जासिगोन बिजनि बाला मुभियाव फार्स्ट नुदों आरोना बेनिफ्राय नोंथांमोनखौबो लोगो मोनगोन बिजनि बाला मुभिनि जोंनि सानसे रेस्ट लानोसै माथोखौ थिग खालामसै आरोना साननैसो रेस्ट लाबासो माथो थिग जासिगोन दिनैनि भिडिअखौ एसेबां लाखिनोसै माथो जानाय लोंनाय आरो गोबाव थानाय गोबाव मेंजोब्बाय हनै जोंनाव थांजोबसै गासिबो रिहार्सेला साननै बन्द' जाखासिगोन दा मा जाहोयो दाउ जागोन अमा एवनाय जागोन सबायजों दाउजों अनलाजों ना गोरानजों मिथिबाय साननैखौ न'आव थाहैसै जों जायो दा